औ नंगौ थांनाय 2020 मायथाइनि 24 जानुवारिनि जि बिटिआरनि सुक्ति मथे जेसेबांखिनि एनडिएफबिनि नामाव केसफोर दङ बेखौ उइथड्र खालामनायजों लोगोसे जायफ्रा दासिमहालागै एनआइएनि केस गासै 52 सा दङ एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोर बिथांमोना गुवाहाटीखौ लानानै गुबुन गुबुन जेलाव दिनै आसाम नाङैनो दङ आरो बेखौ जिहेतु एनआइएआ माने सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेखौ लानानै फैदोंमोन आरो बेखौ बे सुक्तिनि आधार मथे केसखौ फोजोबनांगौनि थाखाय जोङो एक्स एनडिएफबि हिसाबै लोगोसेयै बिटिआर सरकारनि जाय खुंगिरि बिथांमोननि नाजानायजों आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोननिबो दङ बिथांमोननि नाजानायजों जों दिनै आसाम सरकारखौ नारसिननानै लोगोसे भारत सरकारखौ जोङो नारसिननानै बेखौ आसामाव लांनानै माने गुवाहाटी हाइकर्टनि सिङावनो लांनानै बेखौ मोनसे फोजोबनायनि प्रसेसआव एबा जेल जाहोनायनि प्रसेसआव जोङो खालामनो थाखाय जोङो जे डिमान्ड होदोंमोन दाबि होदोंमोन बेखौ आसाम सरकार आरो भारत सरकारा दिनै गनायबाय आरो गनायनायनि उनावहाय गनायथि होनायनि उनाव दिनैहाय जेसेबांखिनि एनआइएनि केसफोर दंमोन बेखौ गासैबो आसामनि हाइकर्टनि सिङाव लांबाय गुवाहाटी हाइकर्टनि सिङाव लांबाय आरो दा बेखौ फैगौ 20 मेनि गेजेराव मोनफ्रोमबो माने जिल्लानि सेसनफ्राव बेखौ माने बोरैहाय फोजोबनो हायो लोगोसेयै बैसोरखौ हगारनांगौनो बेखौ प्रसेसखौ खालामगोन होननानै चिफ मिनिस्टार बिथांनो जों दिनैहाय बेखौ माने लोगो हमनानै जोङो माने डिमान्ड होदों एबा बिथांखौ जों खावलायदों फोरमायदों आरो बिथाङा खोब गुरुत्व होकारे बेखौ माने जोंनिफ्राय मिथिनानै बिथाङा बे एक्सेप्ट खालामदों आरो लोगो लोगो जेसेबांखिनि बे जेल अथरिटि लोगोसे पुलिस अथरिटि बिथांमोननि सिमहालागै मेसेज हरदों जोंनि मोखाङाव आरो गतिके बेयो खोब मोजां प्रसेस जादों आरो दासिमहालागै जोङो प्राय 800नि बारा जोङो बे केसफोरखौ जों फोजोबनायनि प्रसेस मोनसे खालामनाय जों आवगायबाय आरो बेखौ जोङो जेसेबां दिनहालागै माने जोंनि एक्स एनडिएफबिनि नामाव बा एक्स एनडिएफबिनि केडार्सफ्रा जायफ्रा जेल जानानै दं बिथांमोनखौ केस फोजोबनांगौ बे जोंहा जिहेतु दफायावनो दंखायो बेखौ जोङो मावफुंनो थाखाय जोङो नाजाबाय थादों। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बीएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेडलाइफ बीएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी फार्मासी पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकलजी रेडियोलजिस्ट सार्जारी डेन्टल कार्डियोलजी गैस्ट्रोनोलॉजी यूरोलॉजी डेन्टल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी ओटी थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर आईसीयू आरो एनआईसीयू पीआईसीयू फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मल डेलिभारी सी सेक्शंस गल ब्लाडर स्टोन किडनी स्टोन एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ ऑपरेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेडलाइफ बीएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासीजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेडलाइफ बीएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।